स' मोनसे गोजोनथाव खौरां स' बे खौराङानो जाहैदों फुलमनि हाज'रि मुंनि सासे आइजोनि मानि पास गोमानायखौ जाहाथे मोनफिनबाय। नैबे मानि पासआव गोबां नथि पत्र लेखा प्रमान पत्र दंमोन जाहैदों। स' बेगजों लोगोसे आरो गोबां मुवा बेसाद दंखायोमोन नैबेफोरखौबो मोनफिनबाय। स' जोबोद गोजोननाय थाबाय। फुलमनि हाज'रिया बेगखौ मोनफिननानै जोबोद गोजोनदों जाहैदों। स' गासैखौबो साबायखर बावबाय आरो नैबे भिडिअखौ जाहाथे रिआपल'ड खालामबा जिखुनु ससियेल वार्कार इउटुबारफोर जिखुनु फेसबुक सालायगिरि नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट खालामदों आरोना, नैबे मानो होनबा नैबे फुरना भिडिअ'आव गावनि फटकजों सरजाबनानै जोङो इउटुबारफोरा गासैबो मोनसे नाम्बार गावनि नाम्बारखौ जों होफानाय जादोंमोन। नैबे नाम्बारखौनो लानानै दा गुबुन हारिनि सेंग्राफ्रा एबा दारि गोलावफ्रा गोबां डिस्टार्ब खालामदों आरो जिखुनु सेंग्राफोरा बर'नि जा हारसानि जा जिखुनु सेंग्राफोरा मोनसे टाइम पास लानायनि मोनसे सुबिदा खालामदों होननानै जोङो खोनानो मोन्दों आरोखि। स' बिदि मालायखौ ट्रल खालामनानै लाब गैया आरो लाइन मारिनोबो दानाजा। मोनसे न'खर गोनां आइजोखौ नोंसोरो डिस्टार्ब खालामनानैबो जेबो लाब मोना। स' जोबोद दुखुनांथाव। आंनि रुम जाबाय आंना माने हाखुदाखौ होनाङामोन बिदि, नाथाय आंबो गाब्रायदोंमोन आरोना भिडिअ होनोसै नामा साननानै। ओमफ्राय दा बेगखौ मोननानै गोसोफ्रा जा खुसि मोनदों। बेगा बेनोमोन नै आसानि बेगा मोनफिनबाय नो माने बेगखौ मोनफिननाय लोगो लोगो ओरैबायदि गोसोआव बिनानावनो सान्थि मोनदों, गोजोननाय मोनदों, गोसोफोरखौ गोजोननाय मोनदों आरोना। माने बिनि बेगा जाहैबाय सना रुफाफोर दंमोन, लेखा डकुमेन्टसफोर दंमोन। ओमफ्राय नै बै फिसाला गथ'आनो नै बेनो सासे उन्दैयानो बेनो लादोंमोन आरो गेलेदोंमोन आरोना। ओमफ्राय हाग्रायावहाय गेलेनानै बहाबा माबादोंमोन आरो ओमफ्राय बिनि देरसिन गथ'फ्रा माने गेलेयै गेलेयै बिदिनो गथ'फ्राथ' खारफानानै खेला माबा गेलेलाबायोना, खारै खारै मोनदों आरोना। ओमफ्राय मोननानैहाय माने चक्लेटबो नागिरो बिसोरो बेगाव बिराद चक्लेट थाबाय थायो नालाय। बे बेगाव चक्लेट मोनाबाथाय बेखौ बेयावनो रागा जोंनानै गार'खौ ना माखो आं मिथिला। ओंखायनो निमाहा बियो। सोरबोजों आं निमाहा बियो गासिबो रायजोफोरनावबो आरो गासिनो नायगिरिफोर इउटुबारफोरखौबो अननानै बे भिडिअखौ शेयार दा खालामसै आरो अननानै। मोनसे बेड निउसबो आरो मोनसे गुड निउसबो दै मोननै टपिकनि सायाव फैदों आं गाइस नोंथांमोननि गेजेराव। आरो मोनसे टपिकआनो जाहैबाय सानैसो रेन्डिफोरनि ओरैबायदि दम आरोखि। स' केमेराया ओरैनो सोरबा भुटफोरासो साफायनाय बायदि होनो आरोना। गावसोरसो भिडिअखौ रियेल माने भाइरेल खालामना लाखांनायनि उनाव गावसोरो सोर भिडिअखौ भाइरेल खालामनाय होननानै मोनसे फिनजाथाय नैबिदि सोमजिदों आरोखि। स' नैबेखौ नुनानै जोबोद लाजिथावना। जोंनि बर' सिख्लाफ्रा ओरैबायदि माने दुथां सोमजिगासिनो आरो गुन्दि ओरैबायदि भाइरेल जानो नागिरगासिनो। भाइरेल जानाया मोनसे जोंनि हारियाव मोनसे नियम जाहैबाय आरोखि ना, मोनसे आदत जाना थाहैबाय। नैबेखौ जोङो थाबैनो दबथायाबा गाज्रिनिफ्राय गाज्रि जोंनि बर' हारियावल' जोङो बांसिन नुनो मोनगासिनो दङ नैबिदि फिन जाथायफोरखौ। स' जोबोद दुखुनांथाव आरो फुलमनि हाज'रानिसिम जोबोद साबायखर बावनाय थाबाय। गोसो गोरबोनिफ्राय मोनफिनदों जाहाथे न'खराव नांलाय खमलाया खम जाबाय। जोबोद गोजोननाय थाबाय। स' नैबिदि मुवा बेसाद गोमानायाव जोबोद दाय दोफोन जायो न'खरावथ' आरो हासबेन्डजोंथ' नांलाय अरलायाथ' आरो जाखाबाय नङा होमबा। नैबिदिखौ आरो गासैबो मिथिखायो। स' नैबे रेन्डिफोरनि बाथ्राफोरखौ एसे खोनासंलांदो नोंथांमोना जाहाथे। स' माबायदि ओरैबायदि उल्था दमहोयो। सोरबा केमेराया मोनसे सोरबा हारसिं साफायग्रा बुस्थु नामा, सोरबा फट'शट लायनो हायो नामा सिरि ओरैबायदि डेन्जार बुस्थु आरोना बिसोर। नायदो सोरबाफोर नोंथांमोना जाहाथे सिनायोबा नैबायदि मानसिफोरखौ, नोंसोरो जायगानि सोरबाफोर सिनायग्रा दंबा जाहाथे दबथाय नैबायदि आखुखौ जाहाथे गारथों। आरो बायसान्सआव गाराबा बायसान्सआव स्पटआव मोनफ्लांबायबा जोबोद लासिंसिं जागोन होननाबो खोन्थाना हो जाहाथे नैबिदिखौ आरो फिन दा मावफिनथों। ओरैबायदि गाज्रि भिडिअ केपचार खालामनानै भिडिअ भाइरेल खालामनानै लायो बिसोरो आरो उनाव सोंफिनो जोंनि भिडिअखौ अबाव मोना, नों अबाव मोना होननानै सेबबाय थायो। स' बे सेबबाय थानायनिलाय मा मुलाम्फा आरो सोर हगारदों नैबेथ' आरो रावबो भुटाथ' बिसोरनि फट'शट एबा भिडिअ लानानै रावबो केमेराया हारसिं बिरलांनानै फट'खौ शट खालामा नालाय। स' नैबेखौ गावसोरनो भाइरेल खालामदों होननानै आं सानो। स' सोरनोबा सेंग्राफोरजों बयफ्रेन्डफोरनो हरदोंमोन खोमा गुबुन हारिनि जाथिफोरनो। गुबुन जाथियाथ' आरो बिसोरखौ लाखाया, ओरैनो मोनसे खेलानि थाखाय मोनसे देहायारि सोमोन्दोनि थाखायसो बिसोरखौ एसे लायो नालाय, गोदै गोबाब साखिनायनि थाखाय। दा गारजाबाय नालाय मोनसे भिडिअखौ बिसोरखौ भाइरेल खालामना होबाय जाहाथे बिसोरबो मोनफिननानै दा लाजिबाय आरोखि। स' बिदि दाजाथों इयुनावबो। हेलौ औ औ ओमफ्राय भिडिअ'आनोथ' सोर हरमारनाय? मारै भिडिअ'खौनोथ' सोर हरमारा? भिडिअ'खौ मोनलाबायदोंब्रा।
खोन्थादोब्रा जेन'बा जोंनोबोथ' नांगौना बिजिमोनबोथ' हरबानो जायो मानो नांगौ जेनेबा नोंसोरो मिस्टेकआनो जाखांखाबायबा मिस्टेकआनो जाबायबा आरो एथ' गोबाव थगायनानै दोनबाय थानायसो फाग्लानि बिदि थगायबाय थानांगौ थगायजाबाय थानांगौ जाखो बेसेबां गोबाव जाखो मारै होनदों आं सिगाङाव सोंबानो खोन्थानांगौमोनथ' बेफोरबायदि थगायनानै दोना आंहासो आलु जादोंथ' बे आलु जायाखै आलुआ आंसो जादों जेन'बा बिजौआ सोरनिफ्राय मोना ओमफ्राय भिडिअआ मोनदों मोनाखै बेखौ आं मिथिया जेबो आं बुंनो रोंला जिखुनु बिदि थगायनामोन आरो एसे गोबाव आलु खालामनामोन आं मोजां ओमफ्राय दा नङा भिडिअआ ओमफ्राय दा भिडिअआ भाइरेल जादों नामा जों दा नोंसोरो मिस्टेकखौनो मावखाबायबा आंलाय नांगौना रांनिसो हिसाबाव नै दा गोलोम बोथोरनि Ayo, dah aku udah nahan. Ayo, kalau mau terus naik belakang. अमा बायदि लुथुब लाथाबनो दङ नै Oh my god.